हेलौ लोगोफोर, आंनि चेनेल नायगिरि नोंथांमोनखौ बयनिसिमबो खुलुमनाय जासिहरनाय थाबाय। दिनैनि बे गोजोन फुंबिलिनि आं मोनसे सर्ट भिडिअ बानायनो सानदों। आं दामानि जेरावबो थांनाय जाथ्राखै आरो दामानि हगारनायबो जाथ्राखै। आं माने दासान्दि सप्तायाव खनसेल' हगारनो सानदों आरोना। सप्तायाव खनसे हगारबाय थागोन आङो आरो जेब्लानाखि आं टाइम मोनो होमब्लाना आङो मोजां हगारगोन। दामानि आं टाइम मोनथ'थाराखै। नै जोंना सोमलि गुफुरा मोनग्लांजोब्बाय। सोमलि फिथाइया मोनलाजोब्बाय जोंना नै। नाहर, बे सोमलि फिथाइ गोजा आरोना। ओरैनो खुन ओंखारहांबाय। ओरैनो बारबाय आरो नै मोनबायानो। दसेनो मोनलाजोब्बाय आरो। बिबाराबो बे जाथिनि बिबारा माने बेलेगसो आरोना। गुफुर आरोना बिबारा। आं दा लामाजों ओंखारलांसै। लामाजों ओरै दसे बेरायलांनि आं। नायलांबाय था, लामाजों दसे बेरायलांलाबायदां। फुंनि दसे बेरायलाबायदों आं दा। नै आंना लामाया, न'आ बेयावनो, ओरै हाबो। बेयावनो थायो आं। ओमफ्राय ओरै दखान गोजा आरोना। दखानाबो खेवाखै नै। ओरैहाय पन्सायत अफिस बियो। पन्सायत अफिस होनना बुङो। ओमफ्राय आं दा ओरै बेरायलांसै आरोना। नै नाया जाहांबायानोलाय नै। ओरै दैलाम गोजा आरो बियो। बेजों दै बोहैबोयो आरोना। दै बोहैयो बेजों। दैया दा एसे रानहांलायबाय नै। दैया एसे रानहांबाय आरोना। जेरावबो थांथ'नाय जायाखैलै लोगोफोर, माथो खालायनो। खामानिया बिराद बिजि जादों। माबा टेबोल बोखारलाबायनाय जाथारदों जोंना। दाखालि बावैसो एगजाम जाखांबाय नालाय, माने दा टेबोलफोरखौ रानलाजोबनांसिगौ जाहैबाय। बोसोराव खनसे टेबोल रानलाबायो जोंना। ओरैनो बेरायलाबायदों आरोना, बेफोरखौनो नाहरसाबदो। ओरै ना फिसा जि दावदों। अयथासार ना फिसा दङ बाला। दैयानो दलर थाया। आं ओरै थांसै। बे मेथुखा बिबारखौबो जायोनो मानसिफ्रा, आंबो जायो जानायालाय। जोंनि आसामखौसो जायोलै आङो, बिथिंखौ जाया आङो। बिथिंनि मेथुखा बिबारा बेलेगसो। जोंनि आसामनिबा हले जायो आं जानायालाय। आरो नैबेयाव सिबुंबो मोनलाबायो, फाग्लासो। नै मान्देयाबो नै नाहरलाय। मान्देया नै एकदम जि थाजाखा आरोना। ओरै सिंनिफ्राय दै सेरमायनायजोंनो बिदि जायो आरोना। मान्दे दङ बेनो मान्दे। मोजांथार मान्देयाबो। बेखौ सोरबा लांफैयो, जोंनि बर'फ्रा बै जि दाग्रायाव थाग्राफ्रा लांफैयो। आं बारा जायालै जानायालाय मान्देखौ। ओरैनो सख' मोजां नुयोबा जायो खिन्थु जानायालाय। नैबे जाजागोन आरोना, नैबे एकदम हनै थाजाथार आरो बेयो मान्देया। ओरैनो जिङाव मानलाबावदोंसो नै। फाक्कायाव मानलाबावदों बे अवालाव।
नै दाउफोराथ' अनेक नै बिथिंजायनि मानसिफोरा गावलाबायाना ओरैनो दाउब'फोरा खाथि खाथियावनो थायो बाला ओरैबादि खासेवबो नुयो खासेवबो ओंखारथाराखै दामानि नायलांबाय था लोगोफोर आं ओरै फैदों आरोना नैबे लामाजों फैदों नायलांबाय था ओरैनो दैया रानजोबथारबायानो सिगाङावसो जा बोहैयोमोन दा रानबाय ओइसथोबा नै सौ बोहैखायो आरोना आं बेफोरखौनो देखायलाबायनोसै नोंथांमोननो दिनै माथो खालायबावनो बेरायनायबो जाथाराखै दामानि बेरायनायालाय जाखासिगोन आं नैबे मास मोनसेया पाक्का बेरायनाय जागोन आरोना आं बे मास मोनसेयावसो सुटि लागोन साननै सानथामसो सानब्रैसो होमबानो नोंथांमोना नुगोन आरोना मोजां मोजां सिनारि देखायहरगोन आं नायलांबाय थाबानो जाबाय जाहाथे नोंथांमोनखौ नायनाय देखायहरनायजों लोगोसेनो आंबो जायगा देखायनो हानायानो जोबोद मोजां नै आं दा ओरै थांसैलाय आरोना बिदिनो लामाजों थांलायनोसै आरो ओरैहायनो बहलबो मोनसोगारथारलै बहल फिथाइया नायलांबाय था नै ओरै दै गलांग्रा ब्रिज सिंजों थाङो आरोना दाहारा हेबग्रा बियो बिराद दाहारा हेबो बिसोर मानसिया नायलांबाय था लोगोफोर ओरैनो खाथि खालानि जायगाफोरखौनो देखायहरदां अमा खि दं आरो हनै अमा नोगोद गिदिर गिदिरथार बैयाव गिदिर गिदिर दंथारो अमा फिसाबो दङ होमबा लोगोफोर आं बेखिनियावनो दोनथ'नोसै गोजोन्थों बाय बाय